खुलुमबाय आंनि इउटुब चेनेलाव नोंसोरखौ बयखौबो बरायबाय। स' दिनैनि जोंहा ब्लगा नै मेगिजों दावदैजों दावदैखौ रुना लाखाबाय, मेगिखौबो एवना लाखाबाय आरो माने कम्पिटिसन होगोन आरो ना सानैजों, जाय जेनगोन बिनि पानिशमेन्ट मोनगोन, जाय देनांगोन बे पानिशमेन्ट मोनला। स' जों नै जाय जेनगोन बेखौ जानांगोन नारेंखौ। स' जोंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। जानोसै जोंहा दा दे 1 2 3 स्टार्ट। नोंसोरा होथारदों माथो। 죽다 그냥. Dia nggak makan kan? Ayo, anak nih dong kusut. Coba. Di sebelah sini. Apa? Kalian ada? Ang dah idea apa? Dia punishment menjian. Anjen besok. Ego Dania janai sini. Tidak ang hasil. Denjar macam ni. Jadi itu. Itu jangan gue batik kau. Jago kerja kagak dia.
मादि जागोन आयौ बेसे गोखै गोदैथार जा गोखैखा संख्रि लायालासिनो जानो दोननाय आंखौ जालालै स' जोंनि भिडिअ'आथ' कम्पिटिसना जोब्बाय सेसनि जोब्बाय नेक्स्ट भिडिअ'आव ना आं देरहागोन नों जेनगोन स' जोंनि भिडिअ'आ जोब्बाय बाय बाय जोंनि भिडिअ'खौ नायनो मोजां मोनोबा लाइक खालाम साबस्क्राइब खालाम आरो बाय बाय